हेल' नोंथांमोन, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जादों हाउ टु रिमुभ वाटारमार्क इन काइनमास्टार। नोंथांमोना काइनमास्टार एप बाहायो जानो हागौ, नाथाय वाटारमार्क काइनमास्टार नामखौ बांसिनखौनो खोमोरनाय नुनो मोना। नोंथांमोना वाटारमार्कखौ खोमोरनो गोसो दङब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दानिया नायलांदो नोंथांमोन। गिबियावनो नै काइनमास्टारखौ आं अपेन खालामबाय। नायलांदो। दा नै मेडियायाव थुदो। मेडिया आं फटकखौनो माबानोसै। दा आं जायखिजाया मोनसे फटक लानोसै। दा नोंथांमोन नुनो मोनबाय, नै गोजौआव दङ आगसिथिंजाय मेट विथ काइनमास्टार बे वाटारमार्क दङ। दा बे वाटारमार्कखौ जों बोरै रिमुभ खालामनो नोंथांमोना नायलांदो, आङो खिन्थानोसै। दा आङो बेक खालामफिनसै। जोङो गुगोलाव लां। आं UC ब्राउजारनि गुगोलजों बानायनोसै, नोंथांमोन नायलांदो। W डट आंना मबाइला एसे हें जादों, ओंखायनो स्पिड जायाखै। डट AC मार्केट एप डट कम सेयार खालामदो। दा नै AC मार्केट फैदों, बेयाव क्लिक खालामबावदो। AC मार्केट क्रेक, बेयाव क्लिक खालामबावदो। नै दा सफैबाय, नै डाउनलड नाव बेयाव होदो। सावगारिया नैबे मबाइल स्क्रिनाव नुनायानो नोंथांमोना डाउनलडआव थुदो। नै डाउनलडआव नोंथांमोना आंना डाउनलड खालामनाय अलरेडि दंखायो, इनस्टल खालामखानाय आंना दंखायो, ओंखायनो आं डाउनलड खालामला। आं बेक होनोसै, नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय। दाना आं बेक होनोसै। दाना नै AC मार्केटआव थुदो, अपेन खालाम। स्ल' जादों, ओंखायनो थाब अपेन जायाखै। काइनमास्टार आंना मबाइलाव अनेक स्ल' जादों।
KineMaster Pro Video ओंखारखाबाय। नै नुजाबाय। नोंथांमोननिखौ दा इनस्टल खालामदो। अके डाउनलड जाबाय। नोंथांमोना गिबियावनो गावनाव थाखानाय KineMaster एपखौ दानग्रोना लाग्रो। बेनि उनाव नैबे एसि मार्केटनि KineMasterखौ बोबानो जाबाय, नङाब्ला आन्दायनो हानाय। नैबे थाखानाय KineMasterखौ आनइनस्टल खालामना लाग्रो नोंथांमोन। आनइनस्टल जाबाय। आंना KineMasterआ डाउनलड खालामनानै इनस्टल जाखाबाय। KineMaster एप अपेन खालामदो। अपेन खालामबाय आङो। इनस्टल जाथारसिगोन आंना। इनस्टलाथ' जाखाबाय, नैदि एसे खारग्रोयो आरोना। अके दाना नोंथांमोन आंनि एबार बानायना नायनोसै भिडिअखौ वाटारमार्क थागोन ना थाया नोंथांमोना नायलांदो। आं दहायनि फट'खौनो सेलेक्ट खालामफिनबाय। नायदो नोंथांमोना एबारना गैला, वाटारमार्क गैला, रिमुभ जाबाय। दा बिदिनो जों एसि मार्केटआव KineMaster एपखौ बोयोब्ला जोङो KineMasterनि वाटारमार्कखौ खोमोरनो हायो नोंथांमोन। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो नोंथाङा दिनैसो आंनि बे प्रदीप दैमारि इउटुब चेनेलाव दिनैसो गोदानब्ला नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे आंनि बे गोदान भिडिअ हगारनाया नोंथांनि नटिफिकेसनाव सहैयो। आरो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै थांदो, गोजामखाब्ला लाइकल' खालामनानै थांदो। थेंक इउ।